Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ रस्टिं जानाय नङा। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट टपिक लाना फैदों। दायो आङो माने हादानाव फैदों आरोना आं बारि नायनो थाखाय फैदों। नोंथांमोना बारिखौ नायनानै लाग्रोदो। ओमफ्राय आं दा नैबे स्कुटिजों फैदों, नोंथांमोना नायनो हागोन। नैबेखौ बेयाव एलौबाय आङो। बेयाव एलौनानै आं दा नैबे आंनि गय बारि ओमफ्राय लबार बागानखौ एलौहैनोसै आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। बारिया गामिनि बारि नङा दै नोंथांमोन, बे हादाननिसो माने फरेस्ट रिजार्भआव जोंहाबो हा एसे दं नालाय। दा नैबेयाव माने गय फुलि गायनानै दोनदो आरो सोरबाफोर नोंथांमोननो नांगौबा बायनोब्ला बायनो हागोन। 30 राङावनो हरनाय जागोन खम समावनो। बे माने बोसोरथाम जाबाय आरोना गय फुलिया, बोसोरथामनि बियो। ओमफ्राय नैथिं गायबाय, नैथिं खावसे गायनानै दोनदों गयखौ। ओमफ्राय लबार बागानबो दङ, लबार बागान एसे गायदों। लबार बागानबो गायदों नोंथांमोन, एसे गायनानै लादों। खिन्थु आथा फसरनाय जाथ'वाखै आरोना लबारखौ। बिराद खस्थ' लबारा, दानफायनानै गयसो गायफिनजोबसै आं बेयाव। बिराद खस्थ' लबारा, एकदम फाल्थुफोरनि बेखार गायबाय आं लबारखौ। बेयाव आंहा गय गायनाय मोनबा दालागै फैबायमोन फैसाया। 7 बोसोरसो जाबाय। दंफांलाय गिदिर नङा, जाबाय आथाखौलाय दिरुननो हासिगोन। खिन्थु हाथ'वाखै आरोना, हाग्रा जाजोबना दं नै, नायफिननो मोना। आंबो बहाबा थांबाय थानाय जायो। नोंथांमोन नैबेहाय गय गायनानै दोनदों आङो, माने इयुननि थाखाय आरोना। नैबेहाय हाग्रा जाजोब्बायमोन। बे हाग्राखौ आङो मुलिजों एलौजोब्बाय। बेखौ नै दा मुलि एलौदों बेयाव। दा साननैसो थानानै बे एलौखांबाथाय रानसिगोन आरो, एलौखांबाय एलौनायालाय, माने रानसिगोन आरोना। रानबाथाय मोजां जाजोबसिगोन बारिया। बैथिंजाय एसे दंबावो माइ गायग्रा, गोरानद्राय एकदम दैयानो थाया। बिथिंजाय एसे बेलेग बेबस्था लानांसिगोन। माइ गायनानै जाबा बिराद खस्थ'लै। नैबेहाय एसे लबार गायदों आरोना। ओमफ्राय नैथिं गासिबो गय गायजोबदों, नोंथांमोना नायनो हागोन। थ' नोंथांमोन, आं बे भिडिअखौ मानि थाखाय बानायनाय जादों होनबा, आं दिनै मोनायाव माने उन्दुनानै फुङाव दहाय सिखारनानै नायबा वाइटि स्टुडिअ'आव साबसक्राइबारा खमायनानै थादों आरो आंनियाल' नङा, गोबांनियानो खमायदों। बिनि थाखाय आं माने बारियाव फैनाय हिसाबै एसे बेरायनो, बारिखौ नायथावथाव माने बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोननो बारिखौबो देखायबाय एसे। ओमफ्राय मेन टपिकआव फैनोसै दानिया। मेन टपिकआ जाहैबाय साबसक्राइबारा गोबां खमायदों बयनियाबो। सोरबा जायफोर माने 1 लाख साबसक्राइबार, 2 लाख, 3 लाख, मिलियन थानायफोरनियाथ' बिसिना डाइरेक्ट माने 7,000, सोरनाबा 10,000 गाहाम डाइरेक्ट खमायखादों। ओमफ्राय साबसक्राइबार बे 1K थानायफोरनिया 300, सोरनियाबा 200, सोरनाबा 100 बिदि खमायदों आरोना। चेनेल लायै चेनेल। बे मानि थाखाय खमायदों आं बेखौ खिथालांगोन। ओमफ्राय बिनि सिगां आं मोनसे मेन बाथ्रा बुंबावगोन आरोना। नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। जायफोर माने इउटुबखौ प्रफेसनेल साननानै लायो, इउटुबखौ माने पारमानेन्ट साननानै लायो, नै बिसोरो माने गोबां दुखु मोनदों आरोना। आं खिन्थु इसेबां दुखु मोनाखै। मानो होनना बुंबा आं बेखौ इन्टारटेनमेन्ट, मनरन्जन होननानैसो बेखौ साननानै लायो। बे मोनसे हबिसो इउटुबा। बेयाव बे मोनसे प्लेटफर्म, नों गावनि रोंगौथिखौ देखायनायसो नालाय बियो। ओंखायनो आं जेबो साना बेखौ। जायफोर माने इउटुबनिफ्राय फैसा खामायो, जायफोर एसे एनै मोनो आरोना, बिसोरो माने गोबां दुखु मोनदों। जायफोर माने इउटुबजों नांथाबबाय थायो, 3, 4 चेनेल दं खायसेना, मिथिबाय? बिसोरो माने मेनेज खालामनो हायाखै जाहैदों दायो। थ' नोंथांमोन, गुबै बाथ्रायानो जाहैबाय इउटुबा सिगाङावनो आपडेट होखादोंमोन। जायफोर माने गुगोल एकाउन्ट खुलियोना, गुगोल एकाउन्ट खुलिनानै बिसोरो साइन इन खालामो, माने बै प्ले स्ट'राव बायदिसिना गेम, बायदिसिना माबा माबि एप्लिकेसन डाउनलड खालामनो थाखाय बिसोरो गुगोलाव साइन इन खालामो। बे साइन इन खालामनाय एकाउन्टजों बिसोरो किसुमाननि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होयो दै। ओमफ्राय इउटुबा बुंखादों, जायफोर माने गुगोल एकाउन्ट खुलिनानै साबसक्राइब खालामो, कन्टिनिउ माने माबाबाय थाया, बेखौ नायबाय थाया बा इउज खालामबाय थाया, बे एकाउन्टखौ माने इउटुबाव दोननानै मा लाब, बेफोरबायदि आरोना। बिनिखायनो बिसोरो जेसेबांनाखि फुराना साबसक्राइबार दंमोन, बिसोरसो खमायलांगासिनो दायो। जायफोर माने इउज खालामथारा, माने बै खोथाखौसो बुंनो दे आङो। जायफोर माने इमेल आइडि खुलिनानै साबसक्राइबल' खालामनानै दोनबाय नोंनिखौ, ओमफ्राय बिसोरो इउटुबखौनो नाया, ओमफ्राय बिसोरो माने मा होनना बुङो, मबाइलखौनो इउज खालामा आरोना। बिसोरबायदिखौ माने अफार डेट बारलायलांबाय, बेखौ माने दोनाखै आरोना। इउटुबनि किसुमान पलिसि, रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ जोङो फल' खालामनो गोनां जायो। बिसोरो माने दोनाखै आरो। जायफोर माने आपकामिं कन्टिनिउ माने इउटुबखौ नायबाय थायो, नै बिसोरो जाय साबसक्राइब खालामदों, बिसिनि इमेलखौल' दोनदों। माने इमेल माने इउटुब चेनेलाव साबसक्राइबखौल' दोनदों आरोना, साबसक्राइबारफोरखौल'। बेनो, बारा सिन्था जानांगौ खोथा गैया नोंथांमोन। मानो होनना बुंबा, नोंथांमोना नायनो हागोन वाइटि स्टुडिअ'आव थांनानै, क्रमआव वाइटि स्टुडिअ'आव बे साबसक्राइबारा थिगानो। ओमफ्राय खायसेनिया
माबायाव बे YT स्टुडिअ होननाय मोनसे माबा दङ इउटुबनि मोनसे स्टुडिअ दङ आरो ना एप्लिकेसन दङ बेयाव थाङोबा नों साबसक्राइबारखौ खम नुगोन दाउटआ बेनो दाउट जानांगौ गोनांथि गैया जायफोर माने फुराना नोंनि साबसक्राइबारफोर बैसोरसो खमायदों बैसोरसो माने इउटुबा डेट बारनायखाय बिसोरखौ इउटुबनिफ्राय हाथाव माने गेट आउट आरो ना बिसोरखौ माने दोनाखै इउटुबाव बिदि आरो ना सिगां जायफोर माने साबसक्राइब खालामनानै दोननाय नटिफिकेसनखौथ' होखाया बांसिन मानसियानो मिथिखायो आंबो बिसोरखौ माने डेट बारनायखाय मा लाब बिसोरखौ इउटुब चेनेलाव दोननानै माने बिसोरखौ साबसक्राइबारनिफ्राय हाथायबाय आरो ना नोंथांमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं डाउटखौ क्लियार खालामना होबाय जायफोर डाउट जादों एसेबां डाउट जानो गोनांथि गैया आरो मोननैसो टपिक लाना फैबावगोन आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आं बेयाव इन्टारटेनमेन्ट माखासे आरो नोंथांमोना नलेजबो होनो सानो माखासे नोंथांमोननि थाखाय आं आपडेटबो लाना फैयो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो एल'नानै होबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनिसिम सिगांग्रो एल'हैग्रोयो